नै सासेया हालदैजों देलायबायसो ओइ जाम्बि हामा नै हालदै होनो मोनैनि ओंख्रियाव हनै खावलायावसो पाउदार फुनबाय हालदैखौनो। नै सनाफोर आंहा दिनैहाय साम' ओंख्रि जानोसैलाय। नै दाख्लैहाय आं खनहैनाय साम'खौ नै सनाफोर आराम हुबाय साफानो नै लेबु फिथाइजों। हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौ बरायहरनाय थाबाय सनाफोर। नै आंहा दा ओंखाम ओंख्रि संनो नागिरलायबाय। नै दिनैनि ओंख्रियानो नै साम' सबाय संनोसै आब'आ। नै दाख्लै खनहैनाय साम'खौ दिनै जासिगोन सनाफोर। नायलांबाय थादो नै आंहा माबायदि सङो साम' ओंख्रि संसै। नै टेस्टि टेस्टि संसै आङो सनाफोर। नै साम'जों सबाय खारै। थुदो लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो आङो संनोसै आरो दा। नै सनाफोर साहा लोंग्रोनोसै आङो। साहा लोंखांनानैसो साम' ओंख्रि संनोसै। गाइखेर साहा गोथाव लोंग्रोबाय आरो सनाफोर, ओमफ्राय संनोसै। साम' सायनाय दाननाय फुनायाव नोगोद मेंबाय आरो ओंखायनो नै साहा लोंनानै लाग्रोबाय, ओमफ्राय संनोसैलाय। लोगोफोर साम' ओंख्रि संसै। नै थाव सेरबाय आंहा। साहा लोंखांबाय एबार संनोसै। नों होनो दालाय मा? बे गुदुंसो। नों हालदै होनो लुबैदोंमोन? हालदै एसे होबाय लोगोफोर। होथ'ला र' होखांखाबाय। नै सासेया हालदैजों देलायबायसो ओइ जाम्बि हामा नै हालदै होनो मोनैनि ओंख्रियाव हनै खावलायावसो पाउदार फुनबाय हालदैखौनो। नै जोंना नानिया ओंख्रि संनो बिदों आरो दिनै ओंख्रि संनो मोनैनि मोसाबाय दसे। दे मोसादो। लोगोफोर एबार खारै होनोसै आं। खारै होनानै मोजां एवफिनसै। राननोसै एवखांबाय खारैजों एवफिनसै। लोगोफोर साम'खौ जि मोजां एवखांबाय आरो नै जाबाय खारदै होनानै एवफिनो। दै होनोसै लोगोफोर। लोगोफोर दै होबाय आङो। दै गोदौबाथाय दा सबायखौ हरनोसै। गोदौजासे खोबनानै दोनसै लोगोफोर। नै लोगोफोर आङो साम'नि दैया गोदौबाय आरो नै दैया दुंबाय। आङो नै दा सबायखौ होसननोसै लोगोफोर। सबाय सुनानै होसनबाय आं। होसनबाय लोगोफोर पटल फ्राय एवनोसै। पटलखौ हानानै लाखाबाय। पटल होसननोसै। पटल एवबाय लोगोफोर। होबाय नों लोगोफोर। लोगोफोर आंना पटल फ्राया मोनबाय, साम'आ मोनथ'वाखै आरो। मोनबाय पटला। आंना
साम'जों सबायजों मोनबाय आरो नै आं मस्ला मस्लि होबाय मोननो लागानि नै मगा दुन्दिया ओमफ्राय नोरसिं बिलाइबो होबाय आरो मोदोमनायनि मगा दुन्दिया नोरसिं बिलाइ मस्ला मस्लि सामब्राम गुफुर होजोबबाय दसे खोबहाबना मोनसे मोनबाय आरो नै सनाफोर आंना साम' सबाया मोनबाय नै ओरैबायदि टेस्टि जाबाय साम'जों सबाय खारिया मोनबाय सनाफोर नै सनाफोर आंहा साम' ओंख्रिखौ माबायदि जाखो नै टेस्ट खालामनायसै आं संनाय आं खननाय साम' ओंख्रि आरो सनाफोर नै बिमा फिसा एसे टेस्ट खालामग्रोनोसै जोङो ओरैबायदि टेस्टि जादों आरो सनाफोर ओरैबायदि गोथाव संनानै जाबाय आंहा टेस्टियानो टेस्टि लाजाथारला अयथासार गोथाव जादों सनाफोर नै नानियाबो टेस्टि होनबाय जों टेस्ट खालामनायदोंसो आरो लोगोफोर दसे थानानैसो ओंखामखौ जागोन बांद्राय गोसा होआखै आङो फानलुखौ नानिमोनबो जायो नालाय नानियाबो जायो आजायाबो जायो आरो साम' ओंख्रिखौ ओंखायनो एसे फानलु फिसा फिसा फानलु बोरदोनखौ एसे खम होनानै संदों आरो बांद्राय गोसाबो नङा बांद्राय खमद्रायबो नङा खमद्रायबाथ' जानो बायो नालाय साम' ओंख्रिखौ ओरैजाय फिसाजोआ जागासिनो फिसाजोआबो खनहैदोंमोन आरो साम'खौ नै दा ओंखाम जानायनि लाहार फाहार खालामलायबाय आब'आ नै सनाफोर साम'जों सबाय नै पटल फ्राय साम'खौ सोबनायग्रोनोसै आं साम'खौ ओरैबायदि गोथाव मोनो आरो सनाफोर साम' होनबाथाय ओंखाम जानोसै आङो सनाफोर पटलखौसो एवबाय आरो जेबो बेदर एरि संलायासै साम' ओंख्रिबाथाय बेदर एरिफोरखौ बांद्राय गोथाव मोना ना साम'आवनो मस्ला मस्लि खरा होनाय जायो नालाय ओंखायनो जेबो बेदर एरि बानायदेरलायासै आरो सनाफोर आंहा दा जागासिनो जानोसै नै मावजिया जा मोजां गाइखेर जाबाय लोगोफोर मासे जाथिथि दंलायो